लोगोफोर आंहा दिनैहाय नै खोरदै टमेट' ना संनो नागिरदों। नै मैगंखौ हानानै रेडि लाखाबाय। ओमफ्राय नै लाइ बेसर लगायनाय मैद्रु सुनानै रेडि लाजोब्बाय आं। हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर, आङो दा टमेट' ना खोरदै ओंख्रि संनो नागिरदों। नोंथांमोननो आं टमेट' खोरदै ना ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांसै आरो नोंथांमोनखौ नै ओंखाम संग्रानिफ्रायनो बरायहरनाय थाबाय सनाफोर। आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। थ' लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आंनि सेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे। नै आङो दा मैगंखौबो हानानै लाखांबाय। खोरदैखौ नै खोरदै ना, ओमफ्राय नै बेसर मैगं, बेसरजों लाइजों आरो दा संनोसै। नायलांबाय था दे सनाफोर, जोबजासे थुदो लोगोफोर। नै आं अर जरायबाय आरो नै साराय जानबाय, सारायाबो दुंबाय। लोगोफोर, आङो नै बेसर मैद्रुखौ एवग्रोगोन आरो नै थावाबो दुंबाय। सामब्राम फानलु एवनाय जाबाय आरो बेसरखौ एवग्रोनोसै। बे मोनखांबाय, टमेट' संसै। रेबथारबाय। संख्रि एसे होनसां। लोगोफोरनि आंहा संगासिनो आरो नै बेसर मैद्रुआ मोनबाय आंना। नै नाखौबो एवखांबाय। ओमफ्राय नै बे खोरदै टमेट' ना संफिननोसै आरो बे जायगायावनो नै बे टिफिनाव एरननोसै। बेखौ एरननानै संफिननोसै। बेसरखौ एरननानै लाबाय आं टिफिनाव। नै दा बाव टमेट' संफिनसै। टमेट' ना बोखांनानै दोनसै। अराव संनोहाय लोगोफोर, गोजां बोथोर नालाय। थाव होनोसै। साराय दुंबाय आंना टमेट'नि। नै थावा दुंबाय आंना। सामब्राम सेरनोसै। टमेट' होसनसां। हालदै संख्रि होदो आङो। बे गेब्लेबाथाय ना होसनसै दै होनानै। टमेट'आथ' गेब्लेबायानो, खोरदैयासो एसे राखावैनो दं। टमेट' खामब्रेंगाया गेब्लेजोब्बाय आंना। दै होनोसै। दै होनानै ना होनोसै। मा एसे उखुन्दैहाय बना।
साफा फुनायखाय जि उखुन्दै आराम नै ना मोनजासे दै होखानोसै आङो नै ना होनसै एबार ना खुरैसे खालामसै सासेयाव मोनजासे खोबसै दा मोनहांबाल' मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनो नायनोसै मोनबाय थाथोंसै खोबहाबनानै दोनसै नै लोगोफोरा ना टमेट'जों ना संनाया मोनबाय आरो नै सामब्राम गुफुर देनाय होनसै आं मस्ला मस्लि होनसै मस्ला जिरा पाउडार आरो एसे होबाय सामब्राम गुफुर होबाय ओमफ्राय दुन्दिया होनानै खांसै नै मस्ला होनानै दसे खोबहाबथ'दोंमोन आं एबार दुन्दिया होफिनसै आरो दुन्दिया होबाय मोनबाय लोगोफोर नै बरिया जाखाबाय टमेट' नाया खांनोसै आं लोगोफोरनि आंना ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय आरो नै गाइखेर फुदुंनानै दोनबाय आङो अरखियाव नै लोगोफोर आंहा ओंखाम खुरबाय नै दा ओंखाम जानोसै टमेट' ना बेसर मैद्रु आलु मटर भाजा आं आलु मटर एवनायखौ नोंथांमोननो दिन्थियासै आरो नै खुरखांबाय जानोसै लोगोफोर नै लोगोफोर जोंहा दिनैहाय हालदै बिमाखौ सायबाय नै फिसाजोफोरना स्कुल गैया दिनैहाय बन्द' बिसिना आंना फिसालाना दं आरो फिसालाया न'आव गैया नै बिसिना दिनै बन्द' ने नोंसिना हालदै सायनो लाफाबाय आंहा स्कुल बन्द'खाय बिसोरखौ नानिमोनखौ हालदै बिमा नै दासो सायहांदों हालदै सायनो सोलोंदों फिसाजोफ्रा आंना बिमा फिसा हालदै सायदों जोंहा नै गोलावखाहाय बिदि जोजोबनांगौ नै बिदिखौ नङाबा मैला जायो रुनायाव देनांहाय पाउडार सौबा आरो नै बिदिखौ हैनांगौ ओरै सैजानाय नङाना ओहो सैजानायखौल' सैगोन आं नों सेरनो हागोनलै आंनिखौ सेरनो हानाय नङा नों हास'नो हायाबा हाननांगौ हायो हानाया ओमफ्राय बे माबाखौल' हाया आरो दारिखौ गुजिनायखौबो आं बे गुजिनायखौ हायो आं हायाखै बेसे खस्थ' गोराथार हालदै बिमाखाय बिमाखौसो नामा जोंहा हालदै दारि गारदों हालदै बिमानि दारि बे बबेनि मोननि हालदैया ओइनि गलि खाथिनि दङ दाख्लै जावजोब्बाय आबौआ थासुमलिया गैला ने मेरला दं जावाखै जानो जोंहा हालदै सायनायनि सावरि लोगोफोर
जि गुसु दिनैहाय खुवा खुनायखाय आरो अखा दोमैदोंबो फ्रि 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 सार लोगोफोर जोंहा सायबाय थानोसै दा सायखांबा दिन्थिनोसै बेसेबां सायनो हायो जि गोरा गोराखाहाय दारियाबो अयथासार गोरा नै साहा फुदुंबाय आं लोगोफोर साहा लोंनोसैलाय आयै बोथोराबो अयथासार लोगोफोर दिनै सानसे खुवा अयथासार अखानाय बायदि आरो गुसुआनो गुसु नै साहासो जानबाय आङो लोगोफोर साहा लोंनोसै खर' सालायनाय गुसुआनो दिनै खुवाजोंनो दा साहा बानायगासिनो आरो लोगोफोर साहा लोंनो लोगोफोरनि आं दा साहाखौ लुनानै लाखांबाय नै साहा लोंसै जोंहा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन बाय बाय गोजोन्थों।